बाजारनि नुथाय बियो गोजां बोथोरनि गोदान कालेक्सन जिफोरा गुदुं जि बेनो जोमनाय बेनो फास्रा बेनो आंनि कालेक्सन लोगोफोर देवबार हिसाबै बाजाराव एसे डिउटि लायबाय अन डिउटि अन सार्भिस दखानदार फैदों गोदान माथानि फैदों गोदान माथानि दख'ना सम क'क्राझार बाजारनिफ्राय आसा बिदिबा दख'ना जुदि माथाया नांगौबा थाबैनो फैदों आरो लाफैदो मोजां कालेक्सन फैदों गासैखौबो नायनो खावलायबाय